आसाम पुलिस एडमिट कार्डखौ माब्रै डाउनलड खालामनो हायो बेखौ फारि फारि नायलांबाय था। बे वेबसाइट होनांगोन SLPRBA आसाम बेयाव थुबाय। बिनि उनाव स्कुल डाउन खालामलांबाय था। आसाम पुलिस कमान्ड' एडमिट कार्ड 2022 आउट बेयाव साबमिट खालामना हो। बिनि उनाव स्कुल डाउन खालामलांबाय था। गाहायथिं बेयाव होदों ग्रिन गोथां नुनाय आसाम पुलिस कमान्ड' एडमिट कार्ड डाउनलड लिंक। स्कुल डाउन खालाम। बे थिराव फिजिकेल टेस्ट थुना हो। बेनि उनाव बेयाव मबाइल नाम्बारबो होजायो, इमेल होजागोन, एप्लिकेसन होजागोन। बेयाव दा आं मबाइल नाम्बार होनोसै। बिनि उनाव डेट अफ बार्थ। बेयाव साबमिटआव थु। साबमिटआव थुनायनि उनाव बेयाव डाउनलडआव थुना हो। डाउनलड जाबाय।